কিয় বিজেপিয়ে ইউ পিপলৰ প্ৰতি তেওঁ নাৰাজ বা ইউ পিপলে কিয় আঁতৰ কৰিব খুজিছে প্ৰমোদ বৰক যদি চিনাকি কৰা দিছিল পৰৱৰ্তী সময়ত দেখা গৈছে প্ৰমোদ বৰে কিন্তু হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক অভাৰটেক কৰি গৈ সুইজারল্যান্ডआव सफैबाय सुइजारलेण्डआव सफैबाय सुइजारलेण्डआव सफैबाय नोंथांमोना निश्चय नैबे सिगांनि भिडिअ इन्ट्रोखौ खोनाखाबाय जानांगौ बा खोनायाखै जानांगौ जायफोर खोनाखायाखै नोंथांमोना निश्चय फुल भिडिअ जोबजासिम नाय आरो जोबनायनि उनाव सोर मा सानदों निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो दाबाव गिबियाव बुंदों माने आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया এইবাराव बिटिआरनि सीएम प्रमोद बर' सार अर्थात इउपिपिएल हान्जाखौ मानि खारनाव एंगारनो नागिरखो बेखौ नोंथांमोना निश्चय खोनाखादों आरो प्रमोद बर'आ दिल्लीयाव थांनानै बिजेपि अर्थात बिजेपिनि नेता जायखौ बुङो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ माबोरैहाय अभारटेक खालामलांखो नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायब्ला निश्चय बुजिनानै लानो हागोन लोगोसे सेकेन्ड इन्ट्र'आव नोंथांमोना खोनानो मोन्दों जोंहा एम बाथा सारा सुइजारलेण्डआव सफैबाय होननानै बुंनाय दा गासैबो जिथुनाखि एनआइए केसाव थानाय सुबुंफोरखौ गासिखौबो लांजोबखो होनना लांजोबदों आं बेखौ बुंनो रोङा नाथाय दा निउसाव मोननाय बायदिब्ला सा 35 जन बा 35 जन एनआइए केसाव थानाय सुबुंफोरखौ गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय क'क्राझाराव गोदानै लुफुंनाय सेन्ट्रेल जेलसिम ट्रान्सफार खालामजोबनाय जाबाय अर्थात बर'फोरनि जायगायाव बा बिटिआरआव थानाय सेन्ट्रेल जेल गोदानाव ट्रान्सफार खालामजोबबाय दा जायफोर बर'फ्रा क'क्राझारनिफ्राय सोरनिबा फिसाफ्रा बा सोरनिबा मोनसे समाव बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोनानै हाथियार लानानै नांबोनाय सरकारजों जुजिबोनाय बिथांमोनहा जुदिहे आफादाव दंमोनब्ला बा आफादाव थानानै एनआइए केसाव फासिनानै दंब्ला नोंथांमोना क'क्राझारनि बर' जायगायावनो थांनानै बा सेन्ट्रेल जेलाव थांनानै खबर लाहैनो हासिगोन नायहैनो हासिगोन बेबायदि मोनसे सुबिदा होदों आरोना सरकारा नाथाय बे सुबिदानिजों लोगोसे मा बेनिफिट दं आं बेखौसो जेबो बुजिना मोनाखै ना बले बिथांमोना क'क्राझाराव बा बर'नि जायगायाव गोदान सेन्ट्रेल जेलाव ट्रेन्सफार जानाय हिसाबै बिटिआर सरकारा बिथांमोनखौ लांखो ना लाङाखै आरो लांनानै बिथांमोनखौ हगारनो थाखाय लांखो ना बले आरोबाव बिथांमोननि केसखौ गोलाव सम बिजिरबावनो थाखाय लांखो बेखौ जेबो बुजिनानै मोनाखै आरोखि आंनि नुहुरनायाव बा आंनि साननायाव आंनि उन्दैनि एकदमबारे जों मोनसे क्लस फ्रेन्ड बिथाङाबो दङ बेवहाय आं नोंथांमोननो देखायथ'वा सोर सासेया उननि समाव माब्लाबा देखायगोन खिन्थु मोनसे समाव आं फेसबुकाव होखांबाय बिथांजों रायलायनाय भइस रेकर्ड आरो एम बाथा सारमोनखौ नायहरनाय दा नोंथांमोना जाहाथे सोर मा सानो निश्चय भिडिअ जोबनायनि उनाव कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर थारैनो जोंहा एक्स एनडिबिनि बिथांमोनखौ बा हाथियार लानानै सोमावसारबोनाय बिथांमोनाबोथ' बड'लेण्डनि मुङैनो जिउ बावबोदोंमोन बिथांमोनाबोथ' बड'लेण्डनि थाखायनो हाथियार दैनो गोनां जादोंमोन बे समनिफ्राय बिथांमोना जुजि गेजेराव फैनानै बिटिआर एकर्ड जाफैबाय बिटिआर एकर्ड जानायनि उनाव दिनै बिथांमोनखौ जोबथेसालियाव जोबनानै दोनदों सोरखौबा एकर्ड जाखांनायनि साननैसो उनावनो बा सोरखौबा एकर्ड जाफुनाय समावनो बा सोरखौबा एकर्डनि सिगांनो जायखौ जोंहा फाउन्डार रन्जन दैमारि सार होनना बुङो बिथांमोनखौथ' एकर्डनि सिगांनिफ्रायनो जोबनानै दोनदों दा गासै जोङो सा 65 जन दं होननाय खोनानो मोन्दोंमोन बा 60 जन दं होननाय जों खोनानो मोन्दोंमोन नाथाय 35 जनखौल' मारैहाय बिसिम लांखो जों बेखौ साननानै मोनाखै एनआइए केसावथ' जोंनि खोनानाय बायदिब्ला फाउन्डार रन्जन दैमारि सार अर्थात एनडिबिनि जायखौ बुङो जों लिडार नङा होमबा गायसनगिरि बे बिथांखौबोथ' बेयावनो दङ होननाय खोनादोंमोन नाथाय जों लांनायखौ नुनो मोनाखै बा निउस मिडियानि गेजेरजों जों नुनो मोनाखै आरोखि दा दुखु गोनां बाथ्रा बिथांमोना जुदि बिटिआर सरकारनि आखायाव मोनहैनायनि उनाव बिथांमोननि केसा थाबैनो बिजिरनायनि गेजेरजों उदां अख्राङाव फैयोबाथ' जोबोर मोजांनि बाथ्रा आरो बै समाव बयबो बर' फिसाफ्रा बिटिआरनि सीएम प्रमोद बर' सारखौ बा चिफखौ बयबो कंग्रेसुलेसन जासिहरगोन बा गोजोननाय बावहरगोन आरो रायजो राजाफ्रा रंजाखांनाय फैगोन खुसि जागोन आं बेखौसो सानदों आरोखि दा नोंथांमोन जिथुनाखि बिथांमोनखौ थारैनो हगारथारनांगौ आंनि फारसेनिफ्राय आरो मानो होनना बुङोब्ला बिथांमोना हारिनि थाखायथ' जिउ बावदोंमोन ना बिथांमोना हारिनि थाखायनोथ' हाथियार हमनो गोनां जादोंमोन ना बिथांमोन थानाय समाव जोंहा हारियाबो गोबांथार माने रैखाथि जादोंमोन गुबुन जाथिनि आखाइनिफ्राय जेरै मुस्लिमफोर बांगालफोर बिथांमोनहा जोंनि लाइमोन हिन्जावसाफोरखौ बा हाबा जाखानाय हिन्जावफोरखौबाबो बिथांमोना जिनाहारि खालामदोंमोन रेप खालामदोंमोन नैबेफोरनिफ्राय एसेबाबो रैखाथि जादोंमोन नाथाय दिनैनि दिनाव एकर्ड जाखांनायनि उनाव बिथांमोना 6 फायार जाजोबखांनायनि उनाव रेप खालामनाय जिनाहारि खालामजानाय बेफोरो बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दं होननानै जों गोबांथार ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोन्दों दा नोंथांमोनहा खुद गावसोरनो बुजिनानै लानो हानाय गोहो मेलेम दङ नोंथांमोना बुजिनानै नायदो आरो सानदो जोबनायाव कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो थारैनो माबायदि जामारनांगौ आरो बिटिआरनि सीएम प्रमोद बर' सारा एसामिस निउसाव दामजादों मारै होनना बुङोब्ला फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव बा जानो गोनां इलेक्सनाव सेप्तेम्बर मासाव जानो गोनाङाव जोंहा आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा अर्थात बिजेपि दोलोआ इउपिपिएलखौ नागारनायनि खोथा होगासिनो दङ सिंजों सिं आरो मानि खारनाव नागारनानै बिपिएफखौ नागिरफिनदों बा बोजबनो नागिरदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायना लायोबा निश्चय बुजिना लानो हागोन होननानै आं सानबाय हाग्रामार जे पूर्वर जनप्रियता
সেই জনপ্ৰিয়তা এই মুহূৰ্তত কিন্তু অটুট আছে। ইয়াৰ বিপৰীতে কিন্তু প্ৰমোদ বড়োৰ পূৰ্বৰ যি জনপ্ৰিয়তা সেই জনপ্ৰিয়তা কিন্তু যথেষ্ট পৰিমাণে হ্ৰাস পাইছে। কাৰণ বড়ো ভোটাৰৰে অৰ্থাৎ বড়ো ভোটাৰৰ 50% আজি কিন্তু প্ৰমোদ বড়োৰ পক্ষত নাই আৰু অবড়ো ভোটাৰৰ যি আছে BTCত তাৰ কিন্তু প্ৰায় 80% অবড়ো ভোটাৰে প্ৰমোদ বড়োক নিবিচাৰে আৰু যি অবড়ো ভোটাৰ আছে আৰু গৰিষ্ঠ সংখ্যকে আজি কিন্তু বিজেপিৰ পক্ষত আৰু সেই বিজেপিৰ যিসকল ভোটাৰ আছিল বা কৰ্মী আছিল অবড়ো ভোটাৰ আছিল তেওঁলোকে ইতিমধ্যে বাৰে বাৰে বিজেপিক নেতৃত্বক আহ্বান জনাই আহিছিল যে প্ৰমোদ বড়োক তেওঁলোকে সমৰ্থন নকৰে, প্ৰমোদ বড়োই তেওঁলোকক কোনো ধৰণৰ গুৰুত্ব দিয়া নাই বুলি বাৰে বাৰে অভিযোগ আনিছিল। যাৰ কাৰণে বিজেপিয়ে এইবাৰ এনেকুৱা ধৰণৰ এটা সিদ্ধান্ত ল'বলৈ বাধ্য হ'ল যে প্ৰমোদ বড়ো হাতাও হয়তো হাগ্ৰামাক তেওঁলোকে সময়ত আকোৱালি ল'ব। কিন্তু গুৰুত্বপূৰ্ণ কথা যে আপুনি প্ৰথমেই কৈছে যে বিগত যি নিৰ্বাচনত দেখা গৈছিল যে প্ৰমোদ বড়োই কিন্তু ৰাইজৰ ৰায় পোৱা নাছিল। ৰাইজৰ ৰায় যদি পাইছিল হাগ্ৰামাই পাইছিল। অৰ্থাৎ মুঠ যি 40খন আসনৰ 21খন আসন লাগে চৰকাৰ গঠন কৰিবলৈ, তাত দেখা গৈছে হাগ্ৰামা মহিলাৰে 17খন আসন পাইছিল। ইয়াৰ বিপৰীতে UPPলে পাইছিল 12খন আৰু বিজেপিয়ে পাইছিল 9খন। অৰ্থাৎ UPPলে কোনো ধৰণে তেওঁ চৰকাৰ গঠন কৰাৰ কোনো সম্ভাৱনা নাছিল। একমাত্ৰ বিজেপিয়ে হাগ্ৰামাক আঁতৰ কৰাৰ বাবেই UPPলক সমৰ্থন কৰিছিল, যাৰ কাৰণে UPPল আৰু বিজেপিৰ চৰকাৰ হৈছিল, অৰ্থাৎ প্ৰমোদ বড়োৰ নেতৃত্বত চৰকাৰ হৈছিল। কিন্তু আপুনি আগতে যিটো কথা কৈছে এইটো কথা মই পুনৰবাৰ কওঁ যে এইবাৰ কিয় বিজেপিয়ে UPPলৰ প্ৰতি তেওঁ নাৰাজ বা UPPলে কিয় আঁতৰ কৰিব খুজিছে। গুৰুত্বপূৰ্ণ কথা যে বিজেপি প্ৰমোদ বড়োক যেনেধৰণে গ্ৰহণ কৰিছিল, প্ৰমোদ বড়োই কিন্তু বিজেপিক বিশ্বাসঘাতকতা কৰা বুলি বিজেপি ইতিমধ্যে তেওঁলোকে প্ৰকাশ কৰিছে বা তেওঁলোকে অনুভৱ কৰিছে। কাৰণ দেখা গৈছে যে মুখ্যমন্ত্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই নতুন দিল্লীৰ লগত অৰ্থাৎ বিজেপিৰ নেতৃত্ব বা RSS নেতৃত্বৰ লগত প্ৰমোদ বড়োক যদি চিনাকি কৰাই দিছিল, পৰৱৰ্তী সময়ত দেখা গৈছে প্ৰমোদ বড়োই কিন্তু হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক অভাৰটেক কৰি গৈ তেওঁ বিজেপিৰ নেতৃত্বৰ লগত যোগাযোগ কৰিছিল, RSS নেতৃত্বৰ লগত যোগাযোগ কৰিছিল। এনেকুৱা ধৰণৰ বহুতো অভিযোগ বিজেপিয়ে পাইছে, যাৰ কাৰণে স্বয়ং মুখ্যমন্ত্ৰী নাৰাজ হৈছে। সেয়েতো মুখ্যমন্ত্ৰী এইবাৰ প্ৰমোদ বড়োক আঁতৰ কৰি আকৌ হাগ্ৰামাক শাসনভাৰ গতাই দিবলৈ চেষ্টা কৰিছে। Bukan sana dong madu. Dia. Aman itu. Dia. Wah. Mabre bukan. Switzerland nó sụp bay. Đi, sụp bay. Đi. Bukan. Đi. Đi.